आथोन गेलेबाय थानाय समावनो हमनानै पुलिसनि गथायै ब्रान्च मेनेजारखौ सनापुर टेटेलियानि रन्जन केलें नंगौ लोगोफोर नोंथांमोना थार बाथ्राखौनो दिनै बे स्टुडियो इउटुब चेनेलाव मिथिनो मोनदों जे बाक्सानि टमनायावहाय सासे आइजोजों आरो मोनसे जेनाखि दालाय बेंक मेनेजार जेनाखि दालाय बेंकनि बेंक मेनेजारजों बे आथोन गेलेनाय समाव हरनि समाव हमनो मोनदों रायजो राजाफ्रा जोबोद दुखुनांथाव बाथ्रा लोगोफोर बेफोरबायदि थासारिया दिनै गले गले जोंनि गेजेराव सोमजिबाय थादों बे बाक्सानि टमनायाव बे सोमजिदों बे जाथाया आरो बेबो मोनानि समाव दा बेवहाय रायजो राजाफ्रा लोब लोब फैनानै बिसोरखौ हमदों आरो हमनानै थासारिया एसे गाज्रि हालोदाव जानायखाय पुलिसनो गथायदों होननानै बुंदों सानैखौबो बेंक मेनेजारखौबो आरो जेनाखि जाय आइजो बेखौबो बेंक मेनेजारनो गथायदों होननानै मिथिनो मोननाय जादों दा लोगोफोर बेफोरबायदि थासारिया दासान्दि आथिखालाव मानोबा बिराद थाद'नाय गैयै सोलिबाय थादों मानोना फिसाय गैयैनि समाव बा सोरबा मानसि गैयैनि समाव सुजुग आरो सुबिदा लालायनानै सोरबा हौवाया हिन्जावखौ सोरबा हौवाया हिन्जावखौ आरो सोरबा हिन्जावा हौवाखौ माने दोनखोमानानै सिखोमानानै बे मेगन खाथेखोमानानै गुबुन हौवा एबा गुबुन सिख्लाजों बेफोरबायदि आथोन गोरोबलायनाय थासारिया दिनै गोदान नङा आरो दिनै गोदान खोनायाखै मानोना बेफोरबायदि थासारिया जोंनि गेजेराव सोलिबाय थादों दा बेफोरबायदि मुगैथाव थासारिया जोंनि गेजेराव दासिमबो सोलिदों लोगोफोर जोबोद लाजिनांथाव जे समाजाव आथिखालनि समाजाव बर'ल' नङा गुबुन गुबुन हारि माहारिफोरनि गेजेरावनो बेबायदि थासारिया सोलिदों सोरबा फौजिनि बिसिया फिसाय गैयै सुजुग लानानै गुबुन हौवाखौ लेंहरनानै बेफोरबायदि देहायारि सोमोन्दो लाखिनाय बेफोरबायदि थासारियाबो जोंनि गेजेराव जादों सोरबाया बिदेशआव खामानि मावनो थांदों न'खरखौ फोथांनो नाथाय बेनि आन्दोआव माने बिसिया सुजुग लानानै दिनै गुबुन हौवाजों माने देहायारि सोमोन्दो लाखिनाय बेबायदि थासारिया जोंनि गेजेराव सोलिगासिनो दं लोगोफोर दा बेबो बिदिनो थिग बिदिनो बे बाक्सानि जे टमनायाव जानाय घटनायाव बिदिनो जे सासे दालाय बेंकनि जेनाखि बेंक मेनेजारा सासे आइजोजों जेनाखि देहायारि सोमोन्दो लाखिनाय स्रोदै जाय बिथाङा दिनै नाथाय सुबुंफोरनि मेगननि नोजोरनिफ्राय बारग'नो हायाखिसै बिथांखौ सुबुंफोरा लैहोर लैहोर ओंखारनानै बेखौ रायजोफ्रा हमनो मोनदों स्पटआव होननानै बुंनाय जादों दा बिथांखौ दायो थासारिया माने गोजोन खालामनो थाखाय पुलिसनि आखायावहाय गथायनानै हरबाय होननानै फोरमायनाय जादों नैबे रायजो राजा बिथांमोना मानोना जोंनि गेजेराव बर'ल' नङा गुबुन गुबुन जाथि हारि माहारिफोरनि गेजेराव दासान्दि एबा दा सोलिफु जेनाखि थासारिया जोबोद गाज्रि आरो बांसिन माने मुगैथाव होननानै बुङोबा देहायारि सोमोन्दो लाखिनाय बेफोर एबा गुबुनजों बियो जोंनि आथिखालनि समाजनि थाखाय जोबोद मुगैथाव सोमोनांथाव लाजिथाव आरो बेफोरबायदि थासारिखौ नायोबा उननि समाव जोंनि थासारिया एबा जोंनि समाजा मा जालांगोन साननो गोनां जानानै फैदों लोगोफोर गुबुन गुबुन हारि माहारिफोरनि गेजेराव दासान्दि बे आयदानि सायावल' गोबां भिडिअफ्रा दिनै भाइरेल जागासिनो दं स' बेखिनि रादाबखौ दिनै नोंथांमोननि गेजेराव लाना फैनाय जाबाय लोगोफोर गोजोन्थों थेंक इउ